बाहेराव दाथासै लोमजागोन। आयै आफायालाय इसिबां अखाया बहा थादों बियो बहाबाफोर दै बारायाव गबोबालाय। हामा आइजोंलारि बिदि बुंनो दे आफाया फैगोन दे। औ दे फैदो न' सिङाव अखाया बारानिफ्राय बारा हाबोगासिनो। रिमझिम रिमझिम अखा मानो हायो नोङो गोरबो देहाखौ आंनि मानो बिलिर फैयो मानो बिलिर फैयो मानो बिलिर फैयो। आब' थफसि औ बुं अखा हानायखाय थफिरामखौ गोसोखांसोदों नामा? नङाहाय मा अब्लालाय माथो रमान्टिकथार मेथाइ खनदों। ओरैनो खनदोंहाय अखा हाबाय थानायखाय खिरखिथिंजाय नाहरनानै। बेहाबा मा जालायखो? आयं बोरैलै आया? अमानो आदार होनो थांदों। आयंलै दै लोमजोबबाय बाहेराव खिनोबो जायगा गैला हासुनोबो जायगा गैला आं खिनो ओंखारसोदोंमोन दा मा खालामबावनांगौ दे? मा फायखानायाबो लोमजोबबाय? औलै फायखानायाबो लोमजोबबाय दा आं बहा खिबावनांगौ दे? खिबाबो माथो खियानो गोजावजोबगोनसो दै। बिदिब्ला बोरै जाबावनांगौ जाखो दे? खिनाय जायगाया साफा जाथारनांगौहाय नङाब्ला उसुबिदा मोनथारो आंबो। साला आफायाबो दाबो फैलालै। आयै आयै आंनो खिनो जायगा नांगौलै आयै। बिदिब्ला बोरै जानांगौ जाखो दे? बाहेराव थांना नायनि र' बेसेबां दै जाखो। आयौ माथो सिथ्लाया लोमजोबथारबाय। औथ' आरो लोमजोबथारबाय दसे बावबा न' सिङावसो हाबफैसिगोन। आं बिराद खिनो ओंखारदोंमोनलै बहा खिबावनांगौ दे आं? आयै खिनो ओंखारदों। मा खर' गाबखोबाय थादों नोंलाय? नुवाखै दै बानानि थाखाय अमाफोरा दाउ बोरमाफोरा थानो जायगा गैला नोंहा बेयाव आयै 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 जागासिनो दङ ना? आयै खिनो ओंखारदों होनदोंलै फायखानाया दै जाजोबबाय बहा खिनो दे आं? आंनि खर'आव खिफै आं खिगोनलै बारा बारा। हामा एमाव राजा बिदि बुंनो न' खिया मोनामगोन। मायाव खियोथाय? आंखौल' डिस्टार्ब दा खालाम। दिनैबा हले दैया लोमजोबोबा दाउ अमा हांसो गासिखौबो न' सिङाव लाबोफाजोबनांगौ नोंसोरबो माफा माफा। मानो दे? जानो गोबा दाउ बेदर नांगौ हांसो बेदर नांगौ अमा बेदर नांगौ ना? दाबा दाउ हांसो थानो जायगा गैया बिसोरनो जायगा होनो हाला नोंसोरो? आयु दाउ हांसोखौलाय बोरै लाफानांगौ दे? अब्लालाय बहाथो दोननांगौ जाखो बे दाउ अमाखौलाय? र' आं अमा राजाखौ फन खालामनि माबाफोर आइडिया होगोन खोमा। होगोन थां नोंनि अमा राजाया आइडिया खालामहरबानो जाबाय आरो फन। र' खेबसे ट्राइ खालामना नायनि। आयै ओमफ्राय नों बे अमाखौ न' सिङाव दोननोसै आरो? ओरैनोबा आंहा थाग्रा जायगा गैया आरो बिनि सायाव अमाखौ न' सिङाव दोननोसै आरो नोङो? औ अमाया फैसा होगोन आंनो नोंलाय मा होगोन नों? दुस्थ'नि अनगा जेबो खामानि गैया नोङो। खिनो ओंखारबाय नै आयै। ओइ बांद्राय गाबबाय थानाङा फै लामाथिं लांनि आं। अमाखौबो लामायाव दसे खानानै दोनहैनि आं। आयै बोरै जानांगौ जाखो? बेफोरबायदि दै जाबाय थाबालाय खिनो हासुनाय जायगा गैयैसो जालांसिगोन माथो। जेरावबो सोरगिदिं दै आयै रोंलां। टाउन ओनसोलावबो दैबाना गामि ओनसोलावबो दैबाना आयै बारानिफ्राय बारासो जालांनो हमबाय। बोसोर मोनफ्रोमबो दै बानायानो बांसिनसो जालांनो हमबाय। आयु माथो बेलाय दाउसो देलायसो खोमा। आयु दाउसो देलाय नोंसो माथो। हा बे दैयावलाय मा मोनबाय थाखो नोंलाय? खिनो जायगा गैयिलाय बेयावनो खिदों आरो मा? मा खिनो जायगा गैला? औहाय दुमफाव खिनोनो जायगा गैला। जायगा गोरानानो दखरसेबो गैला बाल्ला जेरावबो दै जाजोब्बाय फायखानाफोराबो उसिजोब्बाय। बिदि होनना लामा गेजेराव लासिंसिं खिसिगोन आरो नोङो मानसिफोर थांलाय फैलाय? माथो उफायबाव दे जानला मानला जायगायाव खिजायानो। बेलाव थायो फानसु थायो जिबौ थायो आं गियोहाय मा। है मा खालामबाय था नोङो आंहा हस्पिटालाव थांनांगौ। आयु बाला सोर मा जादोंहाय? उनाव मिन्थिगोन दे। जोंफोरासो मिन्थिदों दा खिनो जायगा गैया हासुनो जायगा गैया बेसेबां खस्थ' जादों जोंफोर दै लोमजानायनि दुखुखौलाय दै लोमजायैफोरालाय माबाय मिन्थिनोसै। आया माथो सोरगिदिं अखालै मा जाबावनांगौ जाखोब्रा दानालाय नावसो लानांसिगोन नामाब्रा? आयला दुमफाव नाव जावनो रोंलायथारो माथो नोंबो। उफाय गैया माथो खालामनो आरो नांगौ एमारजेन्सि बुस्थुफोरखौ रोंखायो आंहा। ओमफ्राय लाब्रा गामियावबो दै लोमजोब्बाय नामाब्रा दुमफाव?
मा लाब्रा गामिल' आसामनि केपिटेलानो लोमजोब्बाय आरो आसामनि बबेबा बबेबा जायगायावथ' बुंथाव जाला ओरैबायदि खस्थ' थासारि जेरावबो दै बेफोरखौनो कर्मा होननानै बुङो कर्मा जोंनि धेमाजि आरो लखिमपुर डिस्ट्रिक्टखौ मानसिफ्रा बिराद मिनियोमोन ना गोदो दैबाना जाबाथाय नोंसोरनिथिंजाय बिराद दैबाना जायोना माबायदि मोनो दैबाना जाबा ना हाबोना माथो न' ना मोनसोगारोबालाय नोंसोरनि नाखौ लाबोदो दैबानाया जोबबाथाय नाखौ फोराननानै लाबो होननानै जिबायदि बुङोमोन दै बारि खिफि बारि मोनामो होननानै बासिसो गारोमोन ना मोनथोलै एसे धेमाजि आरो लखिमपुरखौ मिनिग्राफ्रा एसे साजा मोनथो एसे मिन्थिदों दै बाना जाबाथाय बेसेबां खस्थ' जायो मानसिफोरा जिउ दैदेननायाव जिउ खुंनायाव बेसेबां खस्थ' जायो न'खरनि हाफोरा गुगालांबा बेसेबां खस्थ' जायो न'खरनि सम्पतिफोरा गोमाजोबबा दैबानाजों थाङोब्ला बेसेबां मानसिया खस्थ' जायो बेखौबो एसे टाउन सहरनि मानसिफ्राबो मिन्थिदों एसे मिन्थिदों माथो खालामनो आरो दै थांनो थाखाय जेरावबो जायगायानो गैला बेनिखायनो जमा जानानै दैबाना जाबाय आरो खाफाल मोजां दासान्दि जोंनि डिस्ट्रिक्टआव गिलु बालु गोदोनि बायदि दैबाना जाला नङाबा इण्डिया नाङैनो बयनिख्रुइबो बांसिन दै लोमग्राया जोंनासोमोन दे जियानो जादोला बे अखाया थाबैनो हागानांगौ हागानानै बोथोरफोरखौ एसे स्रां बुस्रांनानै बे न' लोमजानायफोरखौ एसे हेफाजाब होनांगौ आरो बोथोरा माने गोरान जानांगौ औ दा जों बयबो इसोरनाव आरज खालामनांगौ जाहाथे बोथोरा थाबैनो सुस्राङो नङाबा टाउनावनो जा बा गामि ओनसोलावनो जा दैबाना जाबाय थायोब्ला गोरिब गुन्द्राफोरा जोबोर खस्थ' मोनगोन जाय बिथांमोना हाजिरा मावना जायो आबादारि मावो बिसोरनि थाखाय गोबां खहा जागोन बेनिखायनो बोथोरा थाबैनो मोजां जानांगौ होननानै आं इसोरनाव आरज गाबो आच्छा अमा राजा सन्थलानि हालोदा माबायदि दा मा बुंनोलै दुमफाव जोबोद गाज्रि फैदो हस्पिटाल सिङाव आयौ माथो ओंखाम संग्रा न'आबो दै लोमजोब्बाय दा बोरै जानांगौ जाखो दे अखायाबो दाबो हागाला दा आइजों लारियाबो ओंखाम उखैबाय होननानै बुंदों दा बहा संनानै जाहोबावनो दे आं बिहाव बिखुनजोआबो न'आव गैया सन्थलायाबो न'आव गैया दा हारसिं मा खालामबावनांगौ दे आं आयै माथो न' सिङावबो दै लोमजोब्बाय आयै दा मा जाबावगोन दे आयै जेबो सिन्था खालामनाङा माबा मोनसे जागोन दे आयै आफाखौ लिंहरदो ना र' आं फन खालामनि फन हरबाबो मानो रिसिभ खालामा दे आइजों लारि थां बिसनायाव गाखोहैथां नङाब्ला दै गाबाय थायोब्ला लोमजागोन नों जागोन आयै इयो फना रिंबाय थाबाय दाबो थिखोला बियो सन्थलाया हेलौ सोमस्रि अमा राजा नोंसो बोरै सन्थलायालाय आरो सन्थलानि फनखौलाय नोंलाय मानो रिसिभ खालामदों माबा मोनसे जाबाय नङा ना मा जाखो बुङा मानो नों जेबो सिन्था खालामनाङा दे आं दङ मोजाङै बुङा मानो मा जादों माने एक्सिडेन्ट जाबायना सन्थलाया बेखायनो आङो हस्पिटालाव लाबोदों मा सन्थलाया एक्सिडेन्ट जाबाय नों जेबो सिन्था खालामनाङा दे जों दुमफाव आरो आं दङ जों गासैखौबो मेनेज खालामजोबगोन नों जेबो साननाङा दे अमा राजा आं गिनाय मोनबायहाय माबाफोरसो गाज्रि जायाखैथ' सन्थलाया नों जेबो साननाङा ना नों जोंलारिखौल' फात्ता ला दे जों बेयाव मेनेज खालामगासिनो दङ जेबो टेनसन लानाङा नों आयौ आं मा खालामबावनांगौ दे सन्थलाबो गैया न'आबो दै लोमजोब्बाय ओइ सोमस्रि गोसोखौ हमथा स्ट्रं जा बे समा गाबनायनि नङा नों जोंलारिखौबो नायनांगौ ना बाखि सन्थलाखौ जों नायगासिनो दङ दे नों बारा टेनसन लानाङा अननानै प्लिज सन्थलाखौ मोजाङै जोथोनै ला दे आंबो थांगासिनो दङ नों दा फैथ'थारनाङालै जेथिंबो दै गोजासो नों न'आवनो थाथ' दे आं खबर हरबाय थागोन नोंनो जागोन दे सन्थला बे अखायाव आं मा खालामबावनांगौ दे दा आं मा खालामबावनांगौ दे न'आबो लोमजोबसिगोन ओंखाम संग्रा न'आबो नै लोमबाय बहा ओंखाम संबावनो दे आङो जेरै दिनै माइरंल'सो दङमोन दा बे माइरंखौबो संनो मोननाय नंला मैगं लायनोबो सन्थलाबो गैया आखायावबो फैसा थाइसेबो होलाङाखै सन्थलाया दा मा खालामबावनांगौ दे आं आयै औ आइजों लारि आयै नों गाबदों नामा आइजों लारि गाबाखै थुदो बिसनायाव नङाबा लोमजागोन ना नों आयै आं ओंखाम उखैसोदोंमोन दे आं माबा मोनसे खालामनि दे नों बिसनायाव थाहैथां जागोन आयै आयौ अखायाबो बारानिफ्राय बारा हागासिनो दा आं मा खालामनो दे हाफांनावनो माबा मोनसे हेल्प बिहैनांसिगोन आं अमा राजा हा माथो होनहरखो सोमस्रियालाय माथो होनोब्रा दुखु जादों आरो दैयाबो लोमजोब्बायनो बिसानि न'आवबो हा नोंहालाय माथो खालामना लायामोन सन्थलाया एक्सिडेन्ट जालायनाय बोरै खोन्थागोन आं दा पाक्का नोंनो माबा मोनसे खालामदों बे बेवहायनो सन्थलाया एक्सिडेन्ट जाबाय बुं मा खालामामोन नों माबालै बिहाव बिखुनजोनिफ्राय गोदान मोनबोनाय जेसिपियाव गाखोहोदोंमोनलां बेवहायनो बोरैबा हाखर हालायाव एक्सिडेन्ट जानानै अन्थायाव नांहैदों खर'आ मा होनखो जेसिपिनिफ्राय गोलैदों औलै थारमाने आं हावखांग्रायाव जिरायहोदोंमोनलै मा होनखो हावखांग्रायाव जिरायहोदोंमोन नों औलै हावखांग्रायाव जिरायनो होनायावनो बोरैबा हाखराव सौथुनानै एक्सिडेन्ट जाबाय आरो मा
होनबावगोन आं नोंखौ अमा राजा बे जेसिपियाव कि गाखो होजायोहाय बेबो हावखांग्रायाव आरो बोथोरफ्रा इसिबां गाज्रि हाखर हाला गोजा लामाफोराबो बेफोराव मानो गेलेयो सेंग्रा गोरलैफोर थां माथां हो अमा राजा आरो सन्थलाया माबा मोनसे जायोब्ला सोर रिक्स लागोन बेनोथ' जाबायलै मा खालामबावनो आं फैदो पेसेन्टनो थै होनो जाबाय जागोन दे हे गसाय सन्थलाखौ मोजाङै बासायदोलै नङाब्ला पाप नांगोन आंहा ओरैनोबा सोमसिनि आधा जिउखौनो आङो जानानै होखाबाय आरोबाव आधा जिउखौ जाना होनो गोसो गैला आं र' हाग्रिमोनदिनोबो फन खालामनि आं माबायदि दं न'आव मा जाखो माने न'आव माबायदि दङ बेखौ सोंनो खबर लादों आं मा नोंना आथिङाव रोदा सुबाय नामा दाबो न'आव मोनफैला जे मालै हाग्रिमोनदि आंखौ गोसोखांदों नामा नै दरखा नांदों नोंखौ गोसोखांनो नोंना हिनजाव गदाया गोसोखांगासिनो माला फैगोन होननानै सोंगासिनो आंनाव है बेफोरखौ बादहोथ'लाय खोनासंलाय हस्पिटालाव फैनो हागोन ना नों आरोलाय मा खालामनायसो नोंलाय रावनोबो खोन्थानो हालै नोङो माने सन्थलाया एक्सिडेन्ट जाबायना सन्थलाया एक्सिडेन्ट जाबाय औलै माथो खालामबावनो आरो नों हायोबा थाबैनो फैलाय हस्पिटालसिम र' थांगौ मा जाजाबाय थायो बे अमा राजाजोंबो देवबार ग्रह नांमारबाय बेनाव देवबार ग्रहआ बेनिखायनो जाद जालाबाय थायो आरे सोर मा जादों होनदों आबा न'आव थाबाय थादे आं एसे बायरायाव थांनानै फैनि दा आरो बायरायाव दा ओंखारलां जेथिंबो दै गोजा जादों मिथिबाय बोरैबा गब'लाबायगोन हा सोर मा जादोंलै आंनो खोन्थालायाखै खिनोबो ओंखारसोबायलै सोरानो खिबावनांगौ र' जों लानाव खिनि लोगोफोर आं खिनो जायगा नागिरना फैनि दै थाब नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै होनो दाबाव दै अननानै गोबाङानो नायो आसि बिमा थुनानै गालां दे आरो मोनसे फोसाबावनाय बिराद अखा हादोंलै बेनिखायनो भिडिअफोरखौ थाब बानायनो हायाखै अखा हायोब्ला भिडिअ बानायनो उसुबिदा जायो मिथिबाय लोगोफोर आरो सम मोनबाथाय अखा हायो सम मोनाबाथाय सान्दुं दुंख्लायो बिदि जानानै होगासिनो दं आरोखि बाय लोगोफोर